Umpamanya, Wakilba, Promos, Osok Singal Zindabad, Promot Boro Zindabad, Promot Boro Zindabad, नैबे हेलिकप्टारजोंनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ सनितपुरनि ढेकियाजुलि आबै सेन्टाराव नुजाथिफैदों आरो बेखौ नायनो थाखाय रोजा रोजा बर' फिसाफोरा नैबेयाव थुबुर जाफैदों। नायलांदो लोगोफोर। आं खोनादों साननैसो सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथांमोना फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों, दैदेनगिरिफोरखौ सोंखारिदों। दिनै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जोंनि माहारि आफादफोरखौ सोंखारिनो हानायनि जेबो मोन्थाय गैया। मानोना जि समाव सनितपुर जिल्लानि आइ आफा रायजो राजाया अलखदाव गोग्लैनानै दङमोन, जेंना जेंगोनायाव गोग्लैनानै दङमोन, बायदिसिना थासारिनि मोगा मोगि जानानै दङमोन, बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुरनि, बर' थुनलाइ आफादा सनितपुरनि बेसेबांबा खस्थ' खालामदों रायजो राजाफोरखौ बासायनो थाखाय। मोनसे सम दङमोन रायजो राजाफ्रा माइरं लाबोबा पुलिसा गारनानै होयोमोन, लेखा फरायनो हायामोन, बायदिसिना थासारि दङमोन। बै थासारिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गाबथाबोदों। जोंनि थांखि गोरोबथानि थांखियानो जाबाय सानजानि सिमाखौ नारनाय। आरो दिनै बे बाथ्राखौ लानानै सोरबा सोरबा बिटिआर गोरोबथाखौ सापर्ट खालामै मानसिफ्रा, जाय बिथांमोना दिनै दालालि खालामदों, रायजो राजाखौ थगायनो नागिरदों, गावबा गावनि राजखान्थिनि लामाखौल' रोखा खालामनो नागिरदों, बेबायदि मानसिफ्रा दिनै रायजो राजाफोरखौ थगायनो फैदों। आरो बिथांमोना बुंबायदों सनितपुर जिल्लाया हाबनाय नङा, सनितपुरनि मोनसेबो गामि हाबनाय नङा। नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव रोखा रोखा बुंनो नागिरो रायजोफोर, सनितपुरनि गामिया जेरैखि जाया बिटिआराव हाबगोन आरो हाबगोन। बे चुक्तिखौ जों खालामदों आरो जोंनि गुबै थांखियानो जाबाय बे सनितपुर जिल्लानि सा ओनसोलखौ बड'लेण्डआव जेरैखि जाया सोनायानो जोंनि गुबै थांखि। आरो बिनि थाखायनो Ayo bara.